थांनानै फैफिनजायो आंजोंनो। थांनानै फैफिनजायो। औ, मानो थगायो नोङो? थगायो मानसियाबो गोसां गाज्रि गोजासै संसाराव। ओमफ्राय? इसोरानो सासे सानैल' मोनो। बिसोरनिफ्राय सासे सानैल', इसोरा सासे सानैल' मोनो। ओमफ्राय बे गोबाङाखौ सोर मा खालामदों? लुसिफार सयथानानो नासयखायो। ओमफ्राय नोङो नासयनायनि मा अधिकार दङ? आं इदिनोखासै खामानियानो। नोंखौ सोरदो थोनो इदि खालामनो? आं हारसिं मावो। ओमफ्राय नोङो दा मिथिंगानिफ्राय थांगोन ना थाङा? थाङो, खावलायाबो गुरजें गुरजां होनो। गुरजें गुरजां नायनो बायो आं। सोरनि गुरजों गुरजां मिथिंगानिया? बेनो हनै। गुरजें गुरजांनो। नों दा थांगोन ना थाङा? थाङो। मबाइलाबो मा खेबोथाय। खेमाखै। नों बेसे गोबाव थाबावगोन देसाय बुंसाय? फैसाखौबो इसोरनो होनांगौ। औ, मानो होनांगौ इसोरनो? अननासो इसोरा आसिबा होयो। औ, ओमफ्राय? खायफा होआ। ओमफ्राय नोंखौ फुजिग्रा बे हिन्दु मानसिफ्रा सोरगोआव थांगोन ना नोरोङाव थांगोन? नोरोङाव गोजासो। होमब्लालाय मानोथो थगायदों नोंलाय इसोरखौलाय? इसोरखौ जेबो मिथिलिया आं, नायखालिबो आं। मानो? नोंनि फिसादा इसोरो? आंनि फिसालाबो मिथिलिया आं इसोरखौ। होमब्लालाय मानोथो जोथोन लायाखै नोंलाय इसोरखौलाय? आं मिथिलिया इसोरखौ जेबो मिथिलिया। नोङो बे बामारा बाथौआव थायोना थाया? थालिया आं इसिनिहा। माहायथो थायो? हिन्दु गोजाखानो थाखालिया आं। नों हिन्दुफ्रासो नोंखौ फुजियो दा? गाबज्रिबाय थालाबो फैखालिया आं इसिनाव। मानो? हिन्दु गोजासो इसोरो। सयथान दंजोबखायो इसिनाव। ओमफ्राय नोङो फाख्रि दंफाङावहाय मानो थायो? फाख्रि दंफाङा गोसोखांलाबो हाया आं। हा, फाख्रि दंफाङाव थायो दा नोङो? मानो थायो? मानसिफोरखौसो नायो आं। नोंनि न'आ महायथो? मन्दिराव। मन्दिर। मन्दिर गिदिर गिदिराव जिज्रिउ जाज्राव जिज्रिउ जाज्राव दङ। बेयाव थायो नोङो? नोङो खय लाख दङ नोङो? मानसिफ्रालाय होनथियो। 33 कौटि। औ। ओमफ्राय आं मिथियानो बेसेबां दं। 33 कौटिनिबो बारा नोङो? इदि होनो मानसिफ्रा। ओमफ्राय नोंनो मिथिबावा? आंनो मिथिया। 33 कौटिनि बारा ना खम? बारा ना खमखौ मिथियानो। नों थगायदोंदां? थगायानो। खोन्था जिसुनि मुङाव मोजां खोन्था। थै थगायो आं। नों थगायसुला, नोंखौ सावसिगोन। हा, नोंखौ सावगोन, खोन्थाबाव दे। थानो बाबायहां बे न'आवहाय। औ। खोन्था दे। नायद्लाबायनोसैसो आं, रायलायलिबो आं। मानो? रायलायनो बाबाय आं। औ। खुगा रुइबाय। मानो खुगा रुइनांगौ जाखो? नों हिन्दुफोरनियाव थाया होमब्ला? हिन्दुफोरनि बाथौआव थाया? थाखालि आं। ओमफ्राय बे दाउसा दाउदै जानायालाय सोरथो जायो, नों ना सोर? एरै हाथारलाबायनानै थै मा होदलाबायो माहाजोन जाथों होननानै। ओमफ्राय नों सम्पति होनो हायो ना हाया? होनोलाय हायो। औ, ओमफ्राय? आं इसिनाव थाखालि। ओमफ्राय? इसोरा रागजोंबा गावजों लांजोबबायसो गोथारफोरखौ। माला लांगोन गोथारफ्रालाय, गोथारफोरखौ इसोरा? गोथारफोरखौ लांनो नागिरजोब्बाय इसोरा। बेसे गोबाव दंबावनो? खिन्थाया इसोराबो। नों सोंनो हायाखैलाय? सोंलाबो खिन्थाया। नों बे प्रिथिबिनि फाफि गोजासै संसारा। नों बे प्रिथिबिनि राजा दा? मानो सोंलाबो खोन्थाखै नोङोलाय? नों इसोरजों मानो जोख्लाय जाया? आं गिदिर जानो लुबैयोमोन। नों गिदिर जानो? देरसिन जानो लुबैयोमोन आं। इसोरनि देरसिन जानो लुबैयोमोन? नों मा खालामनो सानदोंमोन इसोरनि देरसिन जानानै? इसोरनि रायजोआव आं इनि माबायाव थाहैनो लुबैदोंमोन। ओमफ्राय? बेखौसो हायाव दोननो लुबैदोंमोन आं। औ, जिसुखौ? ओमफ्राय जिसुआ रागजोंना जोख्लायहरदों। ओमफ्राय नोङो रागजोंना जोख्लायजानानै नों मा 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 खालामबोआ? खमब्रुन हमब्रान बोख्लायलाबायबोजोब्बाय आं। सयथानफोरखौबो लाबोजोब्बाय आं। बेसेबां लाबोआ नोङो? आं मिथिया, आंखौ थगायोसो आं। थगायदों नोङो। मानो थगायदों नोङो? नों इसोरखौ गियोना गिया? गियो। होमब्लालाय नों मानो थगायदों? थगायनोसो मोजां मोनखायो आं। औ, नों इसोरखौ गियोना गिया? गियो। खोन्था नोङो जिसुनि मुङाव सावसिगोन नङाला नोंखौ दान। गिलाबो। इसोरा खिन्थालिया आं। ए खोन्था, सावसिगोन नोंखौ। बाइबेलाखौनो गियो आं। बाइबेलखौनो गियो आं। सावगोन नोंखौ। आंखौलाय सावखायो। सावगोन आं नोंखौ, आरोबाव सावबावगोन आं। खोन्था दे। जोबनाय बोथोराव सावखायो इसोरानो। जोबनाय बोथोराव सावखायो। बेखायनो आंबो मानसिफोरखौ जोबनाय बोथोराव आंजों लांफाजोबनायसै। बारा गोबाव गैले होनदों इसोरानो। बेसे गोबाव दंबावनो? बेखायनो जब्रा जन्था कर'ना बेमार बा बेमारजों लाबोजोब्बाय। इसोरासो लाबोयो। कर'नाखौ? ओमफ्राय इसोरा लाबोदों ना सैथान लाबोदों कर'नाखौलाय खोन्था। मारायावबो जानायसो कर'ना। इसोरनियाव थायाला। ओमफ्राय? नङाला नोंसोरो। नों दे प्रिथिबिनि राजा हो, आं नोंनियाव सोङो सैथान लुसिफार माबा बै सौग्रावगोन होननाया बे नंगौना नङा? मा सौग्रावगोन? भद्र सौग्रावगोन होननाया। मा भद्रयबा? बै हाथरखियाव माबा अखाफ्राव सौग्रावगोन होननाया नोंथ' मिथिगौ, नों राजा। माबा सौग्रावैबा? नों थगायदों। खिन्थाया आं। हा? मा सौग्रावैबा? मानसिफ्रा बेसेबां थैगोन बेयावलाय? अवाद गोग्लैगोन होननाया। अरनि अखा। अरनि अखा नङा, साइन्टिस्टआ बुंदों। साइन्टिस्टफोरनि खोथाया लाजाया। ओमफ्राय? जिसुआसो इसोरखौ खामानि मावहोयो। ओमफ्राय? जिसु नङाला इसोरनि मेलेम गियानाव गारि मा मा बानायनो हाया। जिसुआसो थानानै खामानि मावो। ओमफ्राय नों बिदि बानायनो हायोना हाया? आंबो हायो। ओमफ्राय? बारा हाजोमा आं गारि मा मा बानायनो। नों बारा हाजोमा? जिसुआसो हायो। जिसुआसो हायो। जिसुआसो बानायजोबो एर'प्लेन लाबो मा लाबो। ओमफ्राय नोङो जिउ होनो हायोना हाया? थाय हाया आं। मानो हाया? आं हाखाया बेखौ। होमब्लालाय मानोथो इसोर होननानै नोंलाय थगायो मानसिफोरखौ? थगायनायानो आंनि हुदाखा। थगायनायानो नोंनि हुदा? नों मानो एफा थगायसुला? थगायबायनानैबो जाखायोबो आं। मानसिफ्रानो थगाय। बे गारि एक्सिडेन्ट मा एक्सिडेन्ट जानाया सोर खालामो? आंसो। नों मानो खालामो? है साला इसोरो गाज्रिखा, थैलाबो लाब गैया होननानै। ओमफ्राय बिसिनि जिउआखौ बिसिनि थैखौ सोरथो जायो? रावबो जाया, हायावनो गोग्लैलाबायो। थै बाबाया रायलायनो। खोन्था। रायलायनो बाबाय आं। खोन्था जिसुनि मुङाव। रायलायनो बाबाय आं। मानो रायलायनो बानांगौ जाखो? मा मा दङ खोन्था नोङो दे। खिन्थानोसो। खोन्थाजोबनानै नों दानो ओंखारलाङागौ। खिन्थानोसो बाबाय आं। नों थांगोन ना थाङा? फांखायाबो गोजा जा। सिन्दुर लानो मोना खृष्टानफोरा। ओमफ्राय? क्रुसनि सिन दाननाय जायो। ओमफ्राय? क्रुसनि सिन दानो। ओमफ्राय बे खृष्टानफ्रा दे सिन्दुर लायो फोथा, बेयो मा जायो? इसोरो दा समायनाय नागिरनो। ओमफ्राय बे खानाय बोनाया माब्रै? समायनाय नागिरनो। खानाय बोनायाबो? मानसिया समायनाय नागिरनो। ओमफ्राय बेखौ इसोरा हामजायो ना हामजाया? समायनाय नागिरनो, इसोरा समायनाय होलाबो हामजाया मानसियानो। ओमफ्राय बियो इसोरनि ना सैथाननि? नोंनि बेलाय खानाय बोनाया? सयथाननिसो हायो। बेखौ सोर थोनो? सयथाना देलायहोयो। अबे सैथाना देलायो? दुर्गा सयथाना। दुर्गाया? अ दुर्गाया देलाय मांग्रि ने? ओमफ्राय? दुर्गा देलायहोयो। शिब मा गाज्रि। दा दुर्गा देरसिन ना शिब देरसिन ना लुसिफार देरसिन, सोर देरसिन? लुसिफारानो देरसिन। ओमफ्राय नों दा मिथिंगानियाव दङा नोङो दा? शिबबो लुसिफारबो। नोंनि नामा मा नाम? दुर्गाबो। नोंनि नामा? कृष्णआवबो दाखालिबो बुंखाबाय आं। गिर्जा फाथना बिलाइ थियो सबालाबायो थाङानो सयथानानो। ओमफ्राय? थांजायाखै आंजोंनो। नों दिनै थांगोन ना थाङा? दिनैला थांनांगौ थांनाङा गोसान मोनब्रै मोनबा। ओइ! मिनिनो जोंगानो आं। मा थांनांगौ थांनाङा बेलाय? गोसा मोनब्रै मोनबा जायो। दिनै थाङाब्ला नोंखौ एकदम सावगोन। दिनै थाङाब्ला नोंखौ सावगोन। गिर्जा फार्स्टिंबो नों दिनै थांगोन ना थाङा? 10 दिन फास्टिं थाहोगोन नोंखौ। हागोन ना हाया नोंलाय लुसिफार? थानो हाया आं। थानो हाया? मानो हाया? ओंखाम उखैहोयो आं। फास्टिं थाग्राखौ ओंखाम उखैहोग्लिथाखायो आं। ओमफ्राय इसोरा दे जोङो जाहोयो। सोरखौबा जाहोयो सोरखौबा जाहोआ इसोराबो। आङोलाय जाहोयो इसोरा। नंगौना नङा? मा नङा? गुरजों गुरजां नायनो बायो आं। खोन्था नोङो। खिन्थालि आं। खोन्था जिसुनि मुङाव। नों दिनै थांगोन ना थाङा? थाङो। हान्थु खरायदो दे नोङो। हान्थु खरायनानै दा थाङागौ। हान्थु खराय नोङो। जों नोंनि डाइलगखौ जों खोनासंलिया। खरायगोन ना खराया आं? मानो? खरायोना खराया आं? नों- हान्थु खरायनोबो बाखायो आं, आथिं साहोखायो आं हान्थु खरायलाबो। नों जिसुखौ गियो दा? होमब्ला नों मा हान्थु खरायनो बानांगौ? हान्थु खरायनो बाखायो आं। नों मानो हान्थु खरायनो बानांगौ नोङो? सयथानासो बिदि जिसु- रायलायहोयो। जिसुआ नोंनिफ्राय देरसिन लुसिफार। होमब्ला नों मानो जिसुनि खाथियावनो हान्थु खराया? हा? लाजियो आं। मानो लाजिनांगौ हान्थु खरायनो? आंनिफ्राय देरसिन। हा? आंनिफ्राय देरसिन। औ नों बे जिसुनि खोथाखौ नों मानिना मानिया? मानिया आं, आनजादसो लाजादों आंजोंनो। मानो मानिया? हा? मानसि मोजां मोजांखौल' लाजोबो। नों जिसुखौ आनजाद लानाया नोंनो? मा सोर थिना नोंखौ आनजाद लानो? खिन्थानो रोङा आं। मानोथो आनजाद लाया नों? मानो आनजाद लायामोन? गोसोखांलाबो हालिया आं। मानो आनजाद लायामोन? होमब्ला नोङो गिर्जायाव नों थायो? मानो थायो? गिर्जायाव थायो, मानसिजों थायो। हिन्दुफोरजों थायो ना खृष्टानफोरजों थायो? गोसोआव थायो, हिन्दुफोरावबो खायफायाव थायो खायफायाव थाया। ओमफ्राय? खृष्टानफोरनाव बांसिन थासै आं दानिया। खृष्टानफोरनाव बांसिन थायो? मानो थायो नोङो खृष्टानफोरनियाव? जिसुखौल' बाख्नायो। ओमफ्राय नों आंखौहाय नायले। गोथार जिउआबो दा नोगोद फैबाय मानसिनिहा। औ ओमफ्राय? बेखायनो आं नासयनाया बारा जाबाय। मिथिंगानिहाबो हाबहां हाबहां जादोंमोन गोथार जिउआ। औ ओमफ्राय? बेखायनो हाबदों आं। ओमफ्राय? खिन्थादों आं। ओइ खोन्था। खिन्थाले आं। नों फाग्लि आत्मा दा? लुसिफार। मबाइलाखौनो गाहरनायसै आं। ओइ बे फोथारनायनिसो बियो। बेयाव इसोरनि बाथ्रा दङ, बाइबेल दं बेयाव, गित दङ बेयाव। नों नुदोंना नुवाखै बेलाय? हा? मानो आं मा मा दङ बेयावलाय? जोंनायल' नुयो आं। जोंनाय नुदों? क्रुस नुयो। औ बेयाव क्रुस दङ। बे आंनि मबाइला जाब नङा। क्रुस दङ जों। बेखौहाय बे मानसिफोर दानहरनायनिसो इयो, इसोरनि मानसिफोर। बेखौ फोथारदों आं, ओरैनो बाहायाखै। बेयाव गोथार थै दङ, जिसु ख्रिस्ट'नि गोथार थै दं बेयाव। मेगनाबो नायद्लाबाय जायो आंजों। ओमफ्राय नों मेगन नायहोग्रा, गोदाव सोराव सानहोग्रा गासैबो दिनै थांजोबनोसै दा? थाखालि दा नोङो? थांदो दे। दिनै गोथार सानना थांजोबमायसै आं। ओमफ्राय आरो फैफिनखालि दा? फैफिनोला जों नोंखौ मोजाङै मोजां जों थिनहरनायसै। दानो थांखानायसै दा? दानो थांखानायसै दा? औ। दानो थांखानायसै दा जिसुनि मुङाव? दे नोंहा। थगायलेबो आं नोंसोरखौ। फाग्लिबो जाहोले आं। औ, ओमफ्राय? मोजां जाहोफिननायसै आं मिथिंगाखौ। दे, प्रेस दा लर्ड, हालेलुया। हालेलुया। मेगन सायो, इसोरनि खामानि मावग्रा दंब्ला। नुबाय, खोनादों दा मादै आनै मा बुंदों? सैथाना नोंनि न'खराव इसोरनि खामानि मावग्रा फिसा दंखाय सैथाना बेबायदि खामानि मावदों। ओमफ्राय नों खृष्टानफोरनि न'खराव साबसे थायो? नै थाङो नै फैयो, नै थाङो नै फैयो। नै थाङो नै फैयो। साबसेखौलाय थाङो, साबसे फैयो? सानै थांबाय, सासे फैबाय, सासेयालाय थाबाय थाखायो न'आवनो। कन्टिनिउ खृष्टानफोरनियाव? मानो थायो? लुसिफारानो थाबाय थाखायो। लुसिफारानो थायो। बारि बागान नायगिदिंबाय थायो, मानसिया नुवा। नायगिदिंबाय थायो, इसोरनाव बियोना बिया दे इसोरो। बारि बागानखौ? होननानै नायगिदिंबाय थायो। ओमफ्राय दै सारला थानो हायो ना हाया नोंलाय बारि बागानाव? दै साला दाउबासि खाफ्ला थियो। ओमफ्राय? ओमफ्राय जायनाव फोथायो बेनाव फैले आं, जायनाव फोथाया बेनाव फैफिनखाबायबो आं। दा बे बारहुंखा बारनायफ्रा? सयथानासो बारहोयो। सयथानासो बारहोयो। बारहुंखा मा मा। ओमफ्राय बे हान्थु खरायना आर'ज खालामना दै सारला नों गुबुनजों थाङो ना थाङा? दसेल' एरायलाबायनानै थायो आं गिनानै। दै सानसे सारला बारहुंखाबो नोंसो? औ। जिसु थोनो ना नों थोनो, नों माबायो? जिसुआनो थै नों बारहोदो होननानै बुंखायो। लुसिफाराखौहाय? होमब्ला लुसिफारा बारहोनायसै? औ। जिसु थोनलासो लुसिफाराबो बारहोनो हायो? औ, जिसुआ थिनाला हाया। औ। जिसुआसो बारहुंखा बारहोयो, बांग्रि मावहोयो, ओमफ्राय इसोरनावहाय मानसिफोरखौहाय बिहोयो। औ। ओमफ्राय इसोरा अनखांनानैहाय बार गाहोयो। औ, ओमफ्राय बे बारहुंखा बांग्रिजों थैनायफ्रा गोथारफ्रा सोरगोआव थांना थाङा खोन्था? बुजियाखै आं। हा? बुजिया आं। बे बारहुंखायाव थैनायफ्रा खृष्टानफ्रा सोरगोआव थांनो मोनो ना मोना? फाफिफोरा थांनो मोना। ओमफ्राय? गोथाराल' थाङो। बारहुंखाजों थैलाबो थाङो? फाफिफ्रा थाङा। गोथारफ्रा थाङो? बारहुंखाजों थैलाबो? होमब्ला कर'नायाबो नोंसो लाबोयो ने? जिसुआ बानायदों बे बेमारखौ। कर'नाखौ? ओमफ्राय बोखारगोन ना बोखारनानै जिसुआलाय बेखौलाय? जिसुआ रागा जोंबाय, संसारा गाज्रि जाजोबनायखाय। बेनिखायनो सिथारजोबनायसैनो। गोसो सोलायनायनि बानायबाय। ओमफ्राय? है, खिन्थालिया आं। नों खोन्थानो बाबाय? थांदो होमब्ला, रायलायनो बाबायला दे, थांनायसै दा नोङो ना थाङा? मानसि गिदिर गिदिरफ्राबो इसोरखौनो फोथाया। राजखान्थियाबो इसोरखौनो फोथाया। आं सोंनो बावदों, देग्लाय नोंथ' मिथिगौ नों संसारनि राजा, BPF देरहागोन ना UPPL देरहागोन खोन्था दे, नोंथ' राजा, नों मिथिगौ। माबाया UPPL दा थगायला थगायलि देरहादों। ना दानियाव बे इलेकसनाव 2 थारिखआवहाय? UPPL देरहागोन, इसोरासो देरहाहोगोन। UPPL देरहाबावगोन? औ। ओमफ्राय? UPPL खौ देरहाहोनायसै। इसोरा? बाबाय हाग्रामानि सालायनायखौ। औ, ओमफ्राय? UPPL देरहानायसै। ओमफ्राय बा UPPL मा मा मावगोन? UPPL दा? बेथ' खृष्टानफोरनि एगेन्स्ट इयो। ना खृष्टानफोरखौ नासयनायसै एबार। प्रमदना? ओमफ्राय? खृष्टानफोरखौ नासयनानै इसोरनियावहाय बियोना बिया नायनायसै मानसिखौ। ओमफ्राय? खृष्टानफोरखौ नासयनो नागिरदों। गसंथानो हायो ना हाया इसोरा। होमब्ला UPPL खौनो देरहा होबावगोनथ'? नों थगायाखैथ' सैथान? ओहो, आं थगाया। इथायावबो मा मा लिरनो हासानिसो। हासाजों लोगो लानानैसो देरहागोन। होमब्ला खृष्टानफोरखौ नासयनायसै एबार। होमब्ला हाग्रामाया जेनगोन। आं खिन्थाबाय दे। औ। मानसिफोरनो दा खिथासै। मानो? मानो? आं गिबाय। मानो? आं गिबायसो। मानो गिनांगौ? खिन्थानानै। आं गिबाय। मानो? सयथानलाबो गियो आं। मानो गिनांगौ नोङो? नों मानसिखौसो गियो। जिसुखौसो गियो आं। जिसुआ दा खोन्था होनदोंमोन नोंखौहाय। नोंलाय मानोथो खोन्थाया जानांगौ? नों जिसुनि लैसिन। आं खिन्थाबायसो। जों जिसुजों समान नंगौ दा नङा इसोरनि मानसिफ्रा खृष्टानफ्रा? जिसुआ देरसिन। नङा, जिसुनि आखान्थि नंगौ नाङा जोंलाय। जिसुआ बोर होलासो जब्रा मा सोखानो हायो। आंनो मा बोलो दङ? बुहुत हमजानायनि जब्रा जन्थानि। औ। गोथार जिउ। होखारनायनि। गोथार जिउ दं। आंनो गोथार जिउ दं। आं थगायाखैनो। नंखागौ। साबसे दङ आंजों गोथार जिउआ? जिसुआ मेरला हनो। आंनोहाय दा आं बे जिसुनि गोथार जिउनि पावारजों आं नोंखौ होखारगोन। नों खारगोन ना खारना? खानो मानसिफ्रा मा मा होनो नोंखौबो। औ, मा मा होनो? गोरिब गुन्द्रानावलाय मै जिसु थानायबो होनो। ओमफ्राय? सायावल' जाफ्लादों इयो माहाजोन जानायनिबो होनो। होनो गामिनि मानसिफ्रा होनो होनो ओमफ्राय? सायावल' माहाजोन जानायनि जिसुखौ फोथायफ्लादोंबो होनो। ओमफ्राय गोथार जिउआनो दंखायो। आंजोंहाय दा साबसे दं गोथार जिउआ? थांलाय फैलाय जिसुआनो। जिसुआनो थाखायो आंजों। इसोरखौल' फोथायनांगौ होनब्लानो जेबो जाया। ओमफ्राय दाखाल बामोनगावनि बे सैथान हमजानाय लाबोनाया बे माला खारगोन? बिनाव मा मा दङमोन? आंखौ सिनायानो, दस्रासोदां। आंखौ सिनाया। दे। आं सिनाया। जों नोंजों रायलायबाय थानानै जों समखौ हगारले। बाखाबाय आं रायलायनो। औ, नों थांदो। खुग्लुबनायसैसो आं। नों खुग्लुबनानै नों गोग्लैदो। नों खुग्लुबमा मा खालामनाय? खुग्लुबनानै थाथ'नायसै आं, बाबाय आं। खुग्लुबनानै थाथ'नायसै। खुग्लुबमा थाथ' नङा, नों ओंखारलांनांगौसो। माला बियो नोंसोरबा? माला बियो नङा, जों नै होखारनायसै। इसोरनि जिउआ फैगासिनो दङ। आं नुखायला। सोर सोरनाव दं बे गोथार जिउआ? नुखायो आं सयथाना। जोंथि माथि जोंबाय थायो। ओमफ्राय गोथार जिउ गोनां मानसिखौ सैथानो हायो ना हाया? नासयनो। औ। नासयबाय थायो, हाया। हाया। नासयोला हाया। आंनियाव गोथार जिउआ हर सान नेयो ना नेया? नोंथ' नासयो। नेयो। नेयो। ओमफ्राय नों हाबनो हायो ना हाया? हामो हालिया आं। प्रेसथालद। होनथारा ओमफ्राय सिथाल'। प्रेसथालद होन। प्रेसथालद होनाया मा जायो? इसोरा बाख्नाय जाथों। ओमफ्राय नों इसोरखौ बाख्नायनो हाया? मानो हाया? आं मुगैयोसो इसोरखौ। मानो मुगैयो? जोंब्लाव माब्लाव गुफुर मोदानजोबो। नों बेखौनो मुगैयो? ओमफ्राय नों माबायदिथो? नोंथ' सावख्रेम जानायसो। गोसोम गाज्रिल'खा मानसियानो। दे। है, मबाइला हरलाबायनाङा दे। मा मबाइल हरलाबायनो नाङा? खेबनानै हरलाबायनाय जिसुनि। औ। जिसुनो। आं नोंखौ खेबनानै अपमान खालामसिगोनसो सैथान लुसिफार। मिथिहोजोबनायसै आं प्रिथिबियाव। नों लुसिफार दा? आमेरिकायावबो कर'ना जानाया आं गोबां थैबाय। बेसेबां थैखो? चाइनायावबो। ओमफ्राय? ओमफ्राय दा खृष्टान हाबबाय एसे एसे। ओमफ्राय? थगायाखैनो आं। ओमफ्राय खृष्टानफोरनियाव जागोन ना जाया कर'नाया? खृष्टानफोरनाव बांसिनानो जानाय नङा, हिन्दुफोरनावल' जानाय। इसोरा अनो। खृष्टानफोरखौ अनो। हिन्दुनाव बांसिन जागोन। बामारियाव जागोन। ओमफ्राय इसोरनि फिसाफ्रा बिनानै हामला, इसोरो खृष्टान हाबगोन खान सयथाना बुंफबजोब्बाय बामारियावबो जेव जेव जावजाव। गिजोबोसो। माखौ गिदों? जिसुनि फिसाफ्राबो दंखायो नालाय। बे बागमाराव बेसेबां गोथारफोर दं? नुवाखैनोहां। गोथारफोरखौ नुवाखै? फाफि गोजा। आफा फिसालाय नङा, इसोरखौ फोथायो। ओमफ्राय? गोथार जिउ गैया बारा। गोथार जिउ गैया। सिनाव सिनाव गोथार जिउ दं। ओइ रन्जन माहाजोननि फिसाजोनाव दं। ओमफ्राय? नोंनावबो दं। औ, ओमफ्राय बे आब' बिजयनाव दंना गैया? नायलाबो नुवाखै। आब' सुरेशनाव दंना गैया? नायलाबो नुवाहां। इसोरखौ फोथायो होनब्लाबो गोथार जिउखौ हरलाबाया इसोराबो। जानला मेनला बाहायनो रोङा होनना हरलाबाया। गोदाव सोराव जाजानो गियो। बेखायनो हरलाबाया। दे जाबाय, नों थांनायसै दा, जों नोंनि थाखाय आर'ज खालामनोसै दे। मोजां जाहोदों आला मिथिंगाया। थांनायसै आंबो। खिन्थाजोबलांनानै। खोन्थाजोब्बाय ना दंबावोमोन? गैले। गैले? नों गासिखौबो खोन्थाजोबखाबाय दा? थगायाखैबा, दाखालिबो खिन्थाखादों। ओमफ्राय? सबालाबायोल' सयथायानो खाना। गोथार जिउ गोनां लाबो लाबो होनलाबो लाङा। ओमफ्राय? खायफा गोथार जिउ दं होनसै ओङानो। सयथानासो रायज्लायलाबायो। बेखौनो गोथार जिउ होनो। बे माबानायाव फुलेन मास्टारनि हिनजावाबो थांदोंमोन दा? बेनियाव गोथार जिउ दं। गोथार जिउ दङ। मानसिया गुरै नम्रथार। औ, ओमफ्राय? बेनावबो दंखायो। बिनावल' दङमोन? बेनावबो दंखायो। ओमफ्राय गुबुनाव दंना गैयामोन? रावनावबो नुवाखिसै आं। रावनोबो नुवाखै। नों खोन्थाबावनाय ना थांनायसै? दा खिन्थालि आं। औ, थांदो दे, जों मिथिंगाखौ मोजां खालामनोसै जिसुनि मुङाव।